बे समावहाय आङो बाक्सा जिल्ला रुपुय हालामनि राजाबिल गामिनि सिलभार जुबलि जाबाय थादों रंजालि बैसागु। बे समावहाय आङो मोगा-मोगि लानो नागिरदों राजाबिल गामिनि गाहाय नेहाथारि बिथां बाबुल नार्जारिनाव। आच्चा, नोंथांमोना दि बेयाव रंजालि बैसागु 25थि बोसोरसालिया बानायदों, बेवहाय मा मा हाबाफारि लानाय जादों? दिनै एक्चुअलि जोङो बे रंजालि बैसागु फालिनाया दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाफैबाय एबा रुपाथि मायथाइ फोरबो। दा जोङो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो खुंबोबाय दङ। दिनै फैयै फैयै जोङो गेवलां मेला मोनफैबाय। जों मैया जिहेतु बादायलायनाय दिन माबाया जोंनिया मैया थांबाय। मैया जोङो मोनाबिलि माने फुंनिफ्रायनो जोङो बादायलायनाय होयो। फुङाव गथ'फोरना गेलेनाय बादायलायनाय गासै जेसेबां गेलेनाय दङ बेबायदि गेलेनाय होनाय जायो। आरो लोगोसे भलिबल, काबादि बायदि बायदि खेला। आरोबाव बेलासि समाव जोङो थुनलाइयारि बादायनाय होनाय जायो। आरो दा हराव मा मा हाबाफारि दंबावो? दा मोनाबिलियावथ' जोङो दिनै गेवलां मेला दिनै जोबनानै थांबाय। गेवलां मेल जोबखांनायनि उनाव जोङो आरोबाव माखासे मेथाइ खनगिरि आलासिफोर लेंहरदों। दा जोङो मोनाबिलियाव बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोङो बेबायदि हाबाफारि खुंबोनाया दिनै 25 बोसोर जाफैबाय। दा जोङो मोजाङैनो जाफुंसारदों। दिनैसिम जेबो उसुबिदा मोनाखै। जोङो मोजाङै मोजां खुंगासिनो दङ। जाथ'वाखैना? देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुखौ माबायदि फालिनो सानखो? जोंथ' जोबोर मोजाङैनो फालिदों आरो मैयानिखौबो जों जोबोर मोजाङैनो फालिनो हाबाय। दा मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै सिलभार जुबलि सेलिब्रेसन होननानै बुंदों। 25थि बोसोरसालिया माने बैसागु फोरबो बरायनाय रुपाथि मायथाइ फोरबो। जोंनि राजाबिल गामिया थांनाय 1995निफ्राय फैनानै दिनै 2019 जाफैबाय। गासै 25 बोसोर जों खुंबोबाय। बेयाव जों गोबां डेभेलपमेन्ट जानो हादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि गामिनिफ्राय गोबां गोरों गोरा ओंखारबाय। दा बेखौ नायनानै जों दिनै मैयानिफ्राय मोनसे हाबाफारि लाबोबाय बादायलायनाय। बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दिनै जों दानि एसे सिगाङाव जि हाबाफारि खालामबाय मोसानाय, दा मोसानाय रायजोयैनो मोसाबाय जोङो। बयबो मोजाङै मोजां जाफुंलांथों, रायजोआ मोजां सहैथों बेफोरबायदि साननानै जों मोजाङै खालामलांबाय। आरो लोगोसे दा हराव जोंहा दङ देंखो मोनाबिलि। बे देंखो मोनाबिलियाव जोंहा दङ आलासि महरै गिबियावनो बेखेवगिरि महरै कामेस्वर बर' बिथांखौ जों लाबोदों बाक्सानि। नैथियाव दङ देरासार बसुमतारी, बिथाङा बाक्सानिनो। आरो थामथियाव गाहाय खनगिरि हिसाबै जों लाबोदों कपिल स्वर्गियारि बिथांखौ। दहायदि मोसानाय बे हाबाफारि लादों, बेयाव माबायदि रंजाखो? जों जोबोद गोजोननाय मोन्दों। सेंग्रा हिसाबै जों माने थानोनो हायाखै, माने दाबो मोसानो लुगैनाय बायदि मोनबाय थादों। दा जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा जोंजों दंफायो। बिथांमोना माखासे जोंखौ सापर्ट होदों। बिनि थाखाय जों ग्रोम ग्रोम मोसानो हादों। दा जों बिदिनो हरसे आरोबाव मोसागोन, खननायजों लोगोसे जोबोर मोसागोन जोङो। गासैबो माने बेयाव हेफाजाब दङ। बोराय बेन्थ' गथ' गथायनिफ्राय लानानै सेंग्रा सिख्ला गासैबो जोंजों हेफाजाब दं। आरो दहायदि खुलुमनाय हाबाफारि लादों, बेखौ मा हिसाबै खुलुमनाय हाबाफारिया जोंनिया सिगांनिफ्राय दिनैल' नङा, सिगांनिफ्रायनो खालामबोनाय जादों। बेखौ मानो होनना बुङोब्ला जोङो सनमान होलायनांगोन। दिनैनि मुगायाव जों सनमान होलायनो रोङाबा रावबो मोजाङै सनमान मोननाय नङा। बेनिखायनो जोङो गेदेरखौ खुलुमनानै जों बोर बिनाय, गेदेरा जोंनो अननाय होनाय, बेफोरबायदि खामानिखौ जों मावबोबाय थादों।